Good morning, lover, and welcome back again. I'm Mr. Damito Asiborne. Zafinleba. लोगोसे गासैनिजोंबो हैप्पी बैसागु आरोना दासिम आदा दें आरो माने मोखां सोखां फुना लानाय जायाखै गाबोनथ' माने खुंगा जानाय आरोना बेनिखायनो आङो दायो पाहाराव माने हाजोआव मैगं लायनो थांनो ओंखारदों आरोना 100 एकथा माने मैगं गाबोन जानायनि दिन बेनो इसिं बिमा फिसा एकदमबारे जिरायनानै दं आरोना थांनाय बोसोरावथ' आङो मैथा लांदोंमोन ना देग्लाय बोसोरै मैथाखौ लांनो मोननाय नङा मानो होनोबाथाय सनाया जाना होबायना बेनि थाखायनो जुदि सनाया जाथ'मोनथाय बायसान्स थांनोबो लाङोमोन जानांगौमोन आरोना ओमफ्राय दा सना दं नालाय बेखौ लांनो हानाय नङामोन आङो प्रत्येक बोसोरै थांखायो आरोना बेफोरबायदि मैगं थाइगं खानो थाखाय 100 एकथा मैगं जानांगोन नालाय गासिबो बेमार आजार खारजोबो होननानै बुङो आरोना बेफोरबायदि नियम दं आरोना गाबोनथ' मोसौबो थुखैखानाय नालाय मोसौ थुखैनाय खालिनो जायो बे मैगंखौ बेनिखायनो थांसै जिखौ मोनो 100 एकथा मोनाबाबो मोननायखिनिखौ लाबोनो सानदों आरो दाथ' थाङा नालाय ना लोगोफोर दा 10थानासो थांगोन मैगं खानो थाखाय ओंखायनो जोंहा बिफा फिसा एकदमबारे बेरायनो फैदों आरोना गामिथिं अब्ला थांसै बर'आव बेखौ मा होनना बुङो होनबाथाय खुंगा जानाय होननानै बुङो आरोना गाबोन दिनखौ आं बुस्थुआखैना बेनिखायनो बोरैबा मोनगासिनो माने दारिफोरा मायबा मोनलायलांबाय आरो बैसागुआथ' सफैबाय गाबोन समनियानो फैनो एकदमबारे जोबोर रंजासिगोन आरोना लोगोफोर दसे थानानै जोङो थांसै आरोना बयलार लांनो होनना फैदों आरोना मानो होनबाथाय पार्टिबो जागोन आरोना टाइगेलनि 1K साबसक्राइबारनि पार्टि होनजायो माने दै ओमफ्राय आरो मा जागोन बेखौ उनाव नायनोसै दा लिंना लाना फैदों माने बयलार लानो थाखाय लाखागोन आरोना मासे लानानै होनोसै दिनै हांनानै जानाया गोगोमनो पार्टि खालामनोसै दाना बयलार दखाना फैबाय आरोना बयलारखौ नायनोसै एसे फिसा नायना लानांगोन दामफोरखौ नुना गिदिर नामा दागिल दामफोरखौ नुनानै गिदिर नामा होनदों खोनानानै सिम लाखाया मानसि लाखाया दाख्लै लांनायाबो 150ल'सो लादों दाम लायले बयलाराबो जोबोद दाम बारायदों आरोना दामबो खोनानानै एसे गिदिर जादों माने नङाबा सानसे समावथ' केजि 40 थाखा 50 थाखा मोननाय जादोंमोन आरोना लकडाउनाव आरो दाब बारायलायबाय माने माबाय नै दांसिबा दा जानाया औवासुं हांबा मोनसे हा औवासुं ना संग्रासो होनदों बे बैनाय संग्राया नोंसो संग्राबा बेनायो औवासुंनायाव जाखांबायना जोङो सिगां वा खारदों नामा गोगोम होनांसिगोन नामा दिनै हाजोआव थाङोबाबो गोबावानो जाखाबायमोन आरोना दाखालि नुखादोंमोन बल लायनो थांनाय बेनिफ्राय थांनाय जायाखै आरोना हारसिं सानदोंमोन आं दाख्लै एबार पार्टिबो थांसै ओमफ्राय लोगोफोरा सिगाङाव थांग्रोबाय आरोना ओमफ्राय आं दा उनावनो फैदो फिसाजोफोरा फैनो आरोना आंखौ दारि जायो नालाय फिसाजोफोरा फैयोनो ओमफ्राय इसोरखौ दसे नेथ'नोसै ओमफ्राय नेथ'नानै ज'नो थांसै माने दाबो मोनफैला आरोना बिराद नेबाय गोबावनो दासो फैगासिनो गोसोम गाननाय नुदोंना दासो फैगासिनो माने आरो सान्दुंआ बिराद गरम ना मैगंखौ आरो मालायफ्रा खाना लांजोबो बायदि मोनदों माने उनाव मोनाबाथ' टेनसन बयलाराबो लेवा जादों आरो नायनो एकदम गरम ना हां मोनाखै बेनि थाखायनो थ' लोगोफोर फैयै जोङो हाजो नुदोंना हाजो मोनफैसिगोन आरोना माबा मोनहैसिगोन बारा गोबाव गैला मैगंखौ खानायफोरा खाहोलांगासिनो आरोना नै बिदिनो सासे दानगासिनो नै दानना लाबोदों माने दागिल खायाखै नामा मेयाखै गरमजों जाला दानदोबा Hey guys, welcome back to my खुन्थाइ राजा दानगासिनो आरो नै दंमोन नायबो माबा दे फरेस्टार दम जासिगोन इयो नोङो फिथाइखौ दानबानो जायो माबाबानो जायो ओमफ्राय मानो नों दंफांखौ दाननो लाखो दे ओमफ्राय लोगोफोर जाय जानाव गाबोन लोंनो थाखाय माबा खुंगा जानो थाखाय फैनो गोसो फैनो हागोन आरोना फुङाव फैबानो मोनजागोन 8थानि सिगां फैबाथाय मोनजागोन 8थानि उनाव फैबा मोनजागोन आं लोंगोन नखय दागिला होखायो आरो लोंनाय ओरैनो मोनाखै दै हसानोबो लोंमारो माने आंथ' लोङा बारु बेफोरबायदि गाज्रि बुस्थुफोरखौ ओमफ्राय नै गाइखेर लाबोखादों आङो मोनखाबाय आरोना नै बिराद गाबोन जायबामोन हाजो फैयो बिराद बेस्ट आरोना जोंनि जायगाफोरा माने नायनो थाखाय जोबोद समायना माने थाइलेण्ड थां मा थां मोनलायलाय फाग्ला लोगोफोर आङो मोनफैग्रोबाय आरोना ओमफ्राय बाखिफोरा दा फैगासिनो नाथाय आङो दा माने जायगाखौ नायफैग्रोनो लादोंमोन आरोना बयलार लाबोदोंमोन नालाय बयलारखौ जाग्रोना लानोसै जाग्रोनायनि उनाव मैगंफोरखौ खानोसै आरो आगोलनो नैया सोरनिबा संखाना दोनखायोमोन ओमफ्राय जायगायाबो एसे साया दङ नालाय ना बैथिंबो दैमा आरो थान्दानो आरामसे जानोसै जानानै आरामनो मैगंफोरखौ नायनानै थांसै आरो ओमफ्राय गरमाबो जोबोद गरमखा आरोना नुखादों खोमा नोंथांमोना माबोरै मेंदों आङो नोगोद गरमखा आरोना ओमफ्राय सानदों इमान गोजान फैबाय मैगंखौ दा मोनगोन ना मोना होननानै 100 एकथा गाहाम मैगं नागिरनायना ओमफ्राय इमान मोनाबाबोथ' न'निफ्राय बेसे एनैखौ मिलायजानांगोन नालाय ना नायनोसै जेसेबां मोनो एसेबांखौ नायनोसै फुंखा आरो फाखमखौथ' मेनलि नांखागोन नालाय बे आरो दिंखिया खुन्थाइ राजा बेफोरखौ नांखागोन ओमफ्राय नायनोसै आरो मा मैगं मोननाय जायो एकदमबारे हाजो गुदि ओइ बाखिफोरा फैबाय नै
जायगा पसायदिया जाबाय मानोना मानो होनबा संखाना जानाय नालाय स' लोगोफोर नै लकेसना बेलेग मोनसे लकेसन फैदोंमोन ना बेलेग मोनसे लकेसनाव मोनफैबाय आरो ना नै आवगोलनो बे सोरबा जाफैखानायमोन आरो ना बे जानोसै दाना नै लकेसना जोबोद बरिया आरो ना ओमफ्राय पार्टिफोर गांखौ मोनसे बायनाय नोङो नों डाइरेक्ट देथारखादो इखो गांखौ बाद दे बि दानि न'आव लांनानै सिफायना लाखिनो नागिरदों नालाय हे फाग्ला आङो सेफायनानै हिनजावनो बुंनो सानदोंमोन ओमफ्राय गांखौ माने दानस'ना लाखिनो बै हिनजाव दाउखिम दामदो होननायखाय माने आङो लाखिदो आरो ना बेनो जानोसै आरो ना आरामनो थान्दानो जायगायाबो मोजां नालाय थान्दानो गुसुनो आरो गरमाबोथ' अयथासार गरमखाना मैगंखौथ' मोनगोन ना मोनला मिथिया मैगंखौ मोनबाबो मोनाबाबो नागिरनोसै नागिरनानै जिमान मोनो बेखिनिखौ लानानै थांसै दा ओमफ्राय लोगोफोर इयाव गोदान फैदो आरो ना दा जोङो हाजो सायाव ओइ सासे दानो थांदो बिराद गोजौआव दंफैयो आरो ना दा औवा सुं नांगोन ना ओंखाम संना जानो थाखायथ' औवा सुं नांगोन नालाय ओंखायनो औवा सुं दानो ओइ थाम्फैफोर नै लोगोफोर दानाबा इयो बयलार दहाय माने सुइसाइड जाना थैदों आरो ना इखौ दा पस्टमर्टम खालामनो नागिरदों माने डाक्टरा बेनो पस्टमर्टम खालामसैबा मा मा जादों नायनांगोन उदै सिङाव मा मा जादों मा जायगा सुइसाइड खालामनानै थैनाय ना मुलिफोर जानानै थैदों जानो हागौ एसे मोजां नायदो खालामसिगोन दानाबा पस्टमर्टम नैफोरबायदि औवा हासुङाव ओंखाम संना जानायनि टेस्टआनो बेलेग जायो आरो ना सोरबाफोर मोनजाफेरदों ना मोनजाफेराखै कमेन्ट खालामना बुंहर खिन्थु माने बेफोरबायदि औवा हासुङाव संना जानायनि टेस्टआनो बेलेग इउनिक टाइपनि जाखायो आरो ना बेलेग टाइपनि फैखायो माने जोंहा बैनाया दांगासिनो माने इथिं माइरंखौ होनाया माइरं बेफोरबायदिसो होनाय जायो माने ना बेफोरबायदि लाइ बिलाइयाव माबाना लानाय जासिगोन बेफोरबायदि लाइ बिलाइयाव बुथुमनानै ओमफ्राय डाइरेक्ट सिङाव थ्रोब सोनानै हरसिगोन आरो ना एकदमबार टाइम लेप्स लागायना दोनदों आरो ना इथिं इनका बैड लक ही खराब है तो अपने लक को घुमा ले जियो सिनेमा पे टाटा आईपीएल सिर्फ देखो मत खेलो भी हर ओवर एक आसान सा सवाल का जवाब दो टाइमा दुइटा जाखासिगोन आरो ना मैगंफोरा माला मोनगोन बेदरफोरा माला मोनगोन मैगंखौ माला नागिरगोन बेखौ सिन्था खालामबाय आरो ना आङो दाबो मैगंखौ नागिरनायानो जायाखै इथिं आरो जानायनि लाहारफोराबो जाहोनाखै ना बेखायनो मावनायफ्रा एकदमबारे इथिं मावगासिनो आरो ना मोनसिगोन आरो ना लोगोफोरनि बयलार खिया हांदो मोननैसो बैनायानो आरो मावजोबनाया गासैबो खामानि बिबौखौथ' मोनदिया आङो मा खालामबावनो आरो खाफाल गैयियाव माइरंफोरा बाखिफोरा आग्लायबाय आरो ना ओमफ्राय पियास बानलु गोरान बानलु गोथां मस्ला मस्लि दोनजोबनाय जाबाय आरो दा एवाखैना मोनजाथारसिगोन आरो ना एसेल'सो बेदिनो जोंना इथिं फिसाजोआ एकदमबारे एवगासिनो आरो ना दा आं एकदमबारे इयाथ' साराय संनाय गेफे फे असाइस नुखायो माने सैमा खि थांमा थां दानाबा एक्टरफोरा मस्ला लगायना लाबाय हालदै माबा माबि लगायना लाबाय बेखौ औवा हासुङाव दांसिगोन रुनाया ना मानो बैनाय सम्पा दे नै बरिया जेबो नङा सिम्पोलसो नै कुमारा ब्लग बानायगासिनो ओरैजा बेदर गोथां दर जाबायलै कुमारा आं संना बावनांगो हमनालाय हमनाय फैलायखो माबानांगौ आरो ना ओमफ्राय आरो माबासिगोन आरो बेखौ सोनांसिगोन दानाबा जानो जाजोबसिगोन आरो ना सम्पाया माने गावनि गार्लफ्रेन्डखौ लाबोनो मोनदिया दुखु जादोंबाबो नों जेबो टेनसन खालामनांला बेफोरखौ ना बेफोराबो बिथिं मोनबाय आरो ना जानो जासिगोन गोमो गोमो नुदों आरो खिन्थु माबोरै जादों बेखौथ' जानो नागिरदों टेस्ट खालामाखै नालाय मिथिला आरो ना आंनि नामावबो जायो बेदरा ओमफ्राय 1K जाना माबोरै मोनदों होनदों मोजां मोनदो मोजां मोनदों ना साबसक्राइब खालामनो हायाखै थाबैनो थांनानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ना मा होनदों दागिल नंगौ नंगौ एसे दारि थानांगौरा बिराद गोलाव जाबायमोन आंना आं हरासो फैदों नोंना दारि गैखामोन खोमा दारिदोंमोन जानो नोंना बा दङ दङ एबार दा मैगं नागिरनायसिगोन ना बेसोरल' बुंनि जाय जाय चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै थाबैनो साबसक्राइब खालामनो हादो बिथांनि चेनेलखौ आरो ना थाबैनो सापर्ट खालामदो एकदमबारे बिराद गोजोनगोन आरो ना दागिलनि चेनेलखौ थाबैनो साबसक्राइब खालामनो नंगौ नंगौ नोंथांमोननि अननायावनो थाबैनो आङो 1K खालामनो हाबाय आरो थाबैनो 10K खालामना होदो
10K नांलाया दे एसे ओरैनो बेसे हा 2K दे बेखौल' मोखां लाबाय थायो आं ना 3K इदिनो मोनसे बारलांबाय थागोन आरो ना मोनसे स्टेम बाय मोनसे थाङो नालाय ना मोनसे स्टेम बाय मोनसे स्टेम जायो नालाय थाबैनो खालामनो हादो आरो ना खनसेनो 10K खौबो नांखाया आंनो नोंथांमोना लासै लासैनो जाय खालामो आरो बिथाङाबो सापर्ट माने सापर्ट मोनबासो बानायलांबाय थानो गोसो जागोन नालाय जेमान हायो नोंथांमोना सापर्ट खालामना होबानो जाबाय स' लोगोफोर गासिबो आइटेमा जाजोब्बाय नै इयाय जाबाय इयो बेदर हांनाय नै तालात माबा सालाद बावबाय थायो नांगौ आङो सालाद इ सालाद ओमफ्राय नैबे जाहैबाय बेदर एवनाय ओमफ्राय नैबे ओंखाम आरो ना पियासखौ ओरै होदो चिकेनखौ गेजेराव होदो ओमफ्य होदो गब लेटेस्ट जाबाय आरो ना इयो आंथ' जाखादोंमोन बिराद मोजां मोन्दोंमोन आंबो जानोसै बेफोरखो जाना लानानै मैगं नागिरनानै थांनांलायसै आरो ना मैगं नागिरनानै थांसै आरो हाग्रा थांनांसिगोन नै लोगोफोर औवासुंनि ओंखामखौ माबोरै जायो नायना लाबानो जाबाय मोनबाय आरो ना ओमफ्राय इथिं थल्ल' बगासिनो लुद्रु गोलाव जाबायदि जाबोखायो ए बिगा रोंमारलै बैनाया बिब' खालाममारबा आरो बांसिन मोजांसिन जागौमोन माने लोगोफोर जाबाबो जावना लानाय इथिं औवासुंनि ओंखाम ओमफ्राय इथिं जाहैबाय अमा बेदर हांनाय इथिं सालाद ओंखाम लुद्रु ओमफ्राय इथिं आरो औवासुङाव संनाय बेदर ओमफ्राय इथिं बेदर मा बुंबावनो आरो सासे हायगासिनो बैनाया माने बेदरखौ भाग खालामगासिनो आरो ना औवासुंनिखौ आं एसे लगन दे Where is my? आं लियाव जाबाय होना सिबाल ना बुंनायखौ ओंखाम बेसेबां जागोन ना ओंखामानो मानसिनि जायो बेबायदिनो माने एसे बुरजा होनदो नाबा उनाव गोदियो खम होदो होननानै बिदिसो मानसि थानांगौब्रा जाहोलांबाय आङो नै रुनाय दै जानायखौ लाखागोन ना बिराद गोथाव जादों औवासुंनि संनाय टेस्टियानो बेलेग जाखायो आरो ना खिन्थु इथिं माने इथिंना रुनाय इथिंना एवनाय माने खामानि थाबैनो सानैसो जाहोलांगासिनो सासे मिलाय होलांगासिनो खालाय जादोंना जायाखै पात्ता मोनलायलाङाखै माने आङो दै बुस्थुखौ ओइ नै रानदो गब्लायदो ना होखानांगोनलै स' लोगोफोर गासिबो जालु जाला हुस्लिम मुस्ला स्लिम आरो ना जानोबा थांबाय थानोसै मैगंखौ नागिरनोसै मैगंखौ जिमान हायो नागिरनानै लांसै आरो ना जिमान थाबनो थांनाय इमान थाब मोजां मानो होनबाथाय दा 3थाबो जाबाय ना 3था जाबाय आरो 2 घन्टासोल' टाइम मोनसिगोन जोङो 4टा आरो 5टायाव मानो होनबाथाय 5:30 सान हाबो नालाय बेनि थाखायनो थाब थांबाय थानोसै नै लोगोफोर लाबाय आरो ना मैगंफोरा नै खाखिफोराबो एकदमबारे नागिर खालामगासिनो जि मोनो इखौनो लागोन माने दै लागिर थै थां इखौ मिथिला जिखुन अबेयाव ओइ ला मोनजाबानो जायो माने दै जिखुनु 101टा जाबानो जायो दैथिं मोनबायनो बैनाया साम' लावथि एकदमबारे बरिया तारा दंमोनलै बैनाय साइजा नोंल' लागोन नामाब्रा साइजा नै जोंना कुमारा मैगं खादो सिनायदोंना सिनायाखै मैगंखौ खागासिनो आरो इयो सिनायो हाग्रा सिन्थाय खालायलांदो 101टा जाबानो जायो माने गाबोननि दिनाव जाबाबो थैयानो नालाय बेखायनो जि मोनो बेखौनो खादों आरो ना बै बेखौथ' जाखायो आरो बेखौ साम' लावथि होनना बुङो बे जाहैबाय स्पेसियेल आरो ना आबर लाफाबो होनना बुङो माने बेखौ ओमफ्राय मेनलि माने बुंनो थाङोबाथाय इयो माने फिस्ला लाफा बायदि जायो आरो ना बेनि थाखायनो जोबोद टेस्टि मोनो आरो बेखौ जानो थाखाय ओंखायनो दा खागासिनो बेखौ बेलेग मैगं मोनाखै एकदम लोगोफोर मानसिफोरा गोमाजोब्बाय आरो ना गावबा गाव जाजोब्बाय आरो माने मानो होनबाथाय मैगंखौ नागिरनो गोनां दं नालाय ज' थाबाथायथ' मोननाय नङा आरो मैगङाबो खम जागोन ना बेनि थाखायनो एकदमबारे गावबा गाव जिमान हायो नागिरदों माने ओमफ्राय जों दा बैनाय दांदोल'सै माने ना ओमफ्राय बाखि साब्रै एक्सट्रा जाजोब्बाय आरो मोननायाथ' मोनबाय एसे मैगंखौ मोनबायानो फुंखा आरो जि इम्परटेन्ट मोना बे मैगंखौ मोनग्रोबाय आरो ना फुंखा पाखम बेफोरखौ मोनग्रोबाय ओमफ्राय आरो बाखि मैगं नागिरसै मा मोननाय जायो हेल' गाइस गुड मर्निं आरोबाव खेबसे फिन बरायफिनलायनाय जाबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बा मैगंखौ बारा मोनबोदों आरो ना ओमफ्राय आरो दा बारियावबो खनसायफिननाय नांसिगोन आरो ओमफ्य दा आदालानाव अमा बुथारदों ना दा अमा लायनो थाखाय थांनो नागिरदों आरो ना मानसिफ्राथ' मोसौफोरखौ थुखैखांजोब्बाय आरो ना जोंहाथ' मोसौ जेबो गैया नालाय थुखैनाय जायाखै माने नै लानानै फैबाय आरो ना ओमफ्राय सिब्रुबो गैयामोन सिब्रुखौ मैया खानो थाखाय टाइम मोनबाय हाग्रा बारियाव हाबनो गिबाय बेनि थाखाय लाबोबाय ओमफ्राय बेदरखौ लाबोबाय 1/2 केजि दानोबा संसै साब्रैल' मानसिना 1/2 केजियानो थोयो काफि मैगं खानायफ्रा यानो दंजोबो आरो फुंखा जि दङ सब यानो दंजोबो ओमफ्राय नैबे आरो दखानफोरनिफ्राय बायनाय केरेला गाजर
थाइसुम मुला माबा माबि एकदमबारे दंजोबो आरोना लाव लाफा सब जानोबा हानोसै जानोबो सम जासिगोन ना टाइमा 8टायानो जाबाय फुंगा जानायनि दिनैथ' फेखागोन खोमा सोरबा सोरबा फेगोन बायदि मोनखादों आं खानाया गोलाव जाबायना दासो ओंखायनो गोसोखौ एसे गोजोननाय मोनबाय आरोना खानाय थख्ला समावथ' गोजोनामोन आं बारिनि जि मैगं मोनखो माना मुनि मा मुनि होनलाबो मोनजानाय नंला नाब्रा उखैथारबाय बेदरखौ एवगासिनो आरोना मोनसिगोन होमबाना बे मैगंखौ होबानो जाबाय आरो दे मैगं होदो थ' लोगोफोर ओमफ्राय जोङो दा माने फुंगा जानो थांनो ओंखारबाय आरोना मालायनि न'आव माने न'नियाथ' मोनबाय ओमफ्राय न'निखौ जानाय जायाखै माने ना मोनबाय दा सारायलांदो लांथं थं होमब्ला हाथाय थाइनै ओंखारबाय गथ'ना आरोना एबार गय बारिसिम थांनोसै आं बेरायनो थाङो होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय पुरा माने बिखुनजोखौ लिंहैगोन जाहैबाय माने मोनबाय होननानै माने बिखुनजोखौ जानो थाखाय स' लोगोफोर भिडिअखौ इमान गोलाव खालामनो आङो सानथ'ला आरोना आङो भिडिअखौ बेसिमाव दोननोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक सय एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ